जाहोना बेनो जे दिनैसिम 3 बोसोर जाबाय सरकार दानो जिहेतु प्रमद बर'नि दैदेननायाव दा बिथाङा सरकार दासैयावबो 3 बोसोर दासैयावबो जों जेरैबायदि माने जों खस्थ' खालामना जिहेतु प्रमद सारखौ जों देरहाहोदोंमोन बिनि फिननायखौ जों दिनैसिम मोनाखै आरो दिनैसिम जोंखौ माने नायफिनाखै मानो होनबा दिनै तारिखाव बि जेरैबायदि सरकार दादों सोब मिसालायिनि सरकार दानाय मानो होनबा रायजो राजाफोरखौ जेबायदि थगायदों खोथा होदों सोब मिसालायदों जेरै जों दिनै 3 बोसोर थासेयावबो जों देहा हाग्रामा साथो जयन जाखो बिनि कारनाबो बेनो जे 3 बोसोराव जे मा मावखो आरो जोंनो मा होखो दिनैसिम गावनि एक्टिभ वर्कार जि नांथाबबाय थानाय बेफोरबायदि मानसिखौनो खुनु रेसपेक्ट होआ बेबायदि आरो नोंथांमोना दिनैनि दिनाव साबेसे जयेन जादों जों 6 जन फैदों 6 जनल' दिनै फैबावदों आरो फैबावगोन नोंसोरना माबा मोनसे पर्टफलिय'फोर दंमोन नामा जिहेतु माने बिबानाव दङ आं टाउन डिस्ट्रिक्टनि एक्जिकिउटिभ मेम्बार इउथआव आरो जिहेतु नै बिथाङा ब्लकनिनो भाइस प्रेसिडेन्ट गासैबो भाइसआनो बिदि आरो फैबाय थानाय समाव आरो जोंनि जिखिनि आंगो लोगो दङ फैजोबगोन गासैबो जों खोथा खादैसोबो जोंखौ जिहेतु जोंखौ फैग्रोबाय दिनै बिदि आरो प्रमद बर'आ मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों बुंबाय थायो बिथाङा सरकार खुंनायनि उनाव सान्थि फैबाय गोबां जौगानाय फैबाय होननानै बुङो जेबो सान्थि गैया बिनि हारसिं पार्सनेल सान्थि जानांगौ खिन्थु रायजोनि सान्थि नङा बे गावनि सार्थ बायदि गावनि हारसिंसो सान्थि जोंनि थाखाय सान्थि नङा बे हाग्रामा महिलारि बिथांखौ फिन गोहोआव लाबोनो नोंथांमोना माबायदि नाजागोन बेनो जे जों हर सान थै जेरै प्रमदखौ देरहाहोदोंमोन थिग बिदिनो हाग्रामा सारखौबो फैगौ बिसायख'थियाव थै थांजों नांना जों देरहाहोगोन